tarai sangcati je media aro phaikya chini kok borok ni tui je awai khainai borong hambai जों तिनि ताखुक सिनिनि बदल उसिकांगो 8 तारिखो चिनि तिब्रासा सिक्लारं फाइजिंगो गुलि कगै बुथारनानै मानि आबनो बुखादुजागै जों तिनि एडिसि आमचाय बन फ्लाइकिया ओ बन फ्लाइतिनि चिनि जत तिब्रासा ताखुक सिनि बदल बन कल खाइपानो जत तिब्रासा आरो जोंबाय आबनो जतनो कासुलाइतिनि जुबा बायख्या आरो पार्टी हिंलाइलिया जतनो दफासे हिंलाइजिउ आ दफा नै तिनि बनो जे जार्मानी बरंनो बेबाकनो हामबाय तान बागै हिमाले ताइ बो हामबाय मारो सरकार दंनाय बदलनि बिसिंपानो आईपीएफ तिनि सिक्ला ताई आतिसारक खाबाय खुगबाय तिनि अंखरमानि कारण बरंनि बिसिंगो जों खोनाका कासुका माना खायकिया हाइफानो बरक मानानो मानि लियांगै बननो जे सामिलिंमानि आबो बेलाय बेलाय खिचिनि तिब्रासानि बागै प्रतिबादिं मानि आबो बेलाय बेलाय बरंनो हामबाय मारु ताइबो तिनि जों तिनि अर साना नांगौ कायसा एम्बुलेन्स हामिया तुबै फाइमानि आबनो जरा पुलिस बाहिनी आ एम्बुलेन्स सबायै बरंनो सेप्रेगै नागै बुओ तो खाइमानि रमफिरमानि आबो बिश्वजुद्धनि उंखुरुफानो आमो तुइ इंया आबनो जरा बरक आहाय खाइमानि आबो हाय सेलेंया आबो तंमाया ताई मन्त्री जे चिफ मिनिस्टार तंतुतुइ बो बुसुक 11 घंटा पर्यन्त बो नासिंमाया आरो बो कग्रमानि आबो बनो कग्रब हुनि जों मानो ताम हिमबा बो चिफ मिनिस्टार अर्डार याखाय कगमाया आबो बनो जों जे बिनि मन्त्री चिफ मिनिस्टार याखाना बागै जों दाबि खालायो ओ ताखुकसिनि बदल ताइबो ए जिनि हामियाक्लाय तंनाय रंनो ताबुक जे सुबासुरनानि आबो 25 लाख खाय मारनाय ताइ छात्र रंनो जे केस बक्सामानि आबनो मारो सानाय ताई को जुडिशियल इंक्वायरि माख्लायनाय कोनि हाइकोर्टनि जाज बाय तिनि अर साना नांगौ जे छात्र सिनि टीएसएफनि अजमारक जे बन खायना थांतिनि तामुगै बन खाय बरक बा साक साक तंथुगै जे बन खाय ना जों तिब्रासारनो मोथांना बय जे बन खाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल आबो सिनि दफानि बागै बेलाय बेलाय सित्रा बिल आ बिल पास खाइमानो बरक 6 माय आंगिसे बरक बन खाइब्ले आ बन खाइना थांथिं तो अमा हाइगत नांगियाखो जेता आरो बुलाय तगलाय नक सकलाय हुक सकलाय हाइं मातो नुगियाखो किन्तु हाइपानो अ सरकार बरक उतानि सिगां बक्तर सामाहाय बरक कुनो बदलनो त्रिपुराव ताइ बंनि एगेन्स्ट फाइट खालायनानै से बरक जरारिया आबनो जों सिजागौ गोबांमा जों अर तमा आइन पिटि बा तमा एनसिटि जे चिनि ताखुकसिनि रक मिसिल मिटिन खायना हांखायनो आस्तबल जागा माया बर रुजाक डन बस्को फाइसिंसे रुजागौ अब बुबति सरकार अब बुबति जों चलो पाल्टाय जों बाबो गणतन्त्रनो तत्रासेबि बुथार दिनि जाबनो जों सोलायकिया अरनि तिब्रा बासिरो आबो सिमिया महाराजा ताम दुसख्लाय जे महाराजा ताबुक चिनि महाराजा बीर विक्रम अरबो बंग बरंनो जागारनाय 146 बसे ताबो अर लेलाय मा तंलिया राजबारिनि उत्तरको दक्षिण मो तंमाया उत्तर मो तंमाया बर तंगैजा दसरा बसे थाइचुं तुत्रु खाय तंगै जावो जों खारबा सिचा खाय बना आरो मुक्ति तागौ जों अमजरा फानमालिया ओ तामसिगमनो ओ आगरतलानि राजबारिनि बुसकांगो ओ महाराजानि स्टेच्यु थनामैरनानि बर तंगै जामाले तंगैखा दसरामो आबनो जरासे गुलि कगौ आबनो जरासे याक्तुक सबायो ओ मुक्ति हावो जों तंखा आउनि बागै जों तिनि ताइ माधबबारि ताइ दसरामनि आरो 13 दिन श्राद्ध खाय तंमनि आबो पर्यन्त रेहाय खालाया टीवी
गोबां टिभि चेनेलाव बंनि कामानि बंनि मुक्तुय जे आरो जों नुकबानि आबो खा खामना सारा कुनो कख्रै जतनो जों खा खामजाक बरबाय जों थाङै नाय मानि आफानो किन्तु आरो जों साथाय खलायो आव ताइसिं आनि एको सिगांनि किसा खुरसाखा नों बुबुतै बुबुतैनि बुखा कलिजासो करा यांखायनि तिब्रासा ककजागो यांखायनि महाराजा नि स्टेचु सबायो माधव नि बररक माचाया मा दिंया बुजाक तकजाक दस्रानि बररक बुजाक तजाक आबोसे नोंखाय ताबो तामसे गमनो एसी गारि एसी नो चिफ मिनिस्टार नि इनचार्ज बुबुतिखे नों सयतंखा आगे नों राधा बाबुथि होनलायब्ला राधा चरण गाधा चरण नै ताबो बनो आबो आनपार्लियामेन्टारि कक तिनि नोंखाय बाइके आसुगुइ तंखा नों अबदा तिब्रालेन्डनि सानमानि आनलन तिनि ननो कुइसन माख्लायो अबो तुमुं ताबुक तिब्रासारो खासियाखाय जों सालता कसंनाय आं मा सावरो तिनि हायनाय तेसो उल्लेख माखायनाय अरो दा बिजय दङो तिनि अकरा ब प्राय 80 गाना गेनि ताबुक हरिन्द्र देवबर्मा नबुयिं होना नोंबो 80 लायखना ताइ जारा 80 लायजाक अरो जों जे नेता तंनायरक साइड लायजाक जों थैमाल' तिनि नेक्स्ट जेनेरेशननि ताम अबस्था थांनाय आबुनि बागै वान सुकुचे नों मा तिब्रालेन्ड साननाब्ले तिना तिब्रालेन्ड नों तिनि ताम खायदिखा आबो ननो कुइसन खाया तंमाया आबुनि बागै खेचों आं अगुर देवबर्मा बिनय देवबर्मा एवं चित्तरंजन देवबर्मा बेले एफेक्टेड बखा सावो बखा केतायो बखा दुनगो जे नों जोंनो दिसिप खायखा जे प्रतरना खायखा आबो त्रिपुरानि तिब्रासारक क्षमा खायग्ला आं बारा कक साया बेलाय तुंनानि ककनि थाङो हायपानो आं तिनि साना मुजुङो अरो तिब्रासारक जों इउनाइटेड नायो अ इउनाइटेड अ थानचाओ केबो कबखाय जों त्रिपुराओ गामिओ बरनो ताइ कारलिया एवं राजनैतिक लाबालाबनि बागै जे कानेरनो जों ताइ कारलिया तिब्रासा मोथांजाक तिनि जों जतन थांजांमायनाय हिनिनो कक साय आं जत मेडिया कक बरक मेडिया दंनो बिसिंतै आवायखायो हामबाय।